दिनैनि बे बिसायख'थि मेलनि गेजेरजों आं बेखौनो बुङो गिबियाव मोनफ्रोमबो सोद्रोमानिफ्राय धन्यबाद होबाय नोंथांमोना बे सुबिदाखौ होनायनि थाखाय आरो नोंथांमोननि प्लेटफर्मनि गेजेरजों बेखौनो आं फोरमायथिनो नागिरो दिनैनि दिनाव बिसायख'थि जायोबा सालबारिया 100% देरहाखायो आरो बेखौनो लादेरनानै जोङो दिनै 27निफ्राय 32टा सिट देरहानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ बिनि गुबै थांखियानो जादों रायजो राजाया दिनै जोंखौ हेफाजाब होदों UPPL हान्जाखौ फरायदों आरो दिनै मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठीखौ खौसे खालामनानै जोङो दिनै खौसे समान मोनथाय समान जौगाथायखौ आवगायलांनो थाखाय जोंनो मोनथाय होदों बिनि गुबै थांखियानो जों साफ्रोमबो इयुथफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ नोजोर बोनानै फैगौ 5 बोसोरनि गेजेराव जोङो मा खालामनो नागिरदों जोङो 5 लाख मानसिनि थांना थानायखौ होनो नागिरदों सेंग्रा सिख्लाफोरखौ आरो बेनि अनगाबो जोंनि बिमा माहारिखौ जों माइना बिमा दाखांनायनि थांखिजों सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों जोङो बिमा माहारिखौ जोङो रांखान्थि बिथिङाव समाजखान्थि बिथिङाव बोखोनो नागिरदों दानिया जोङो मोनसे बाथ्राखौ रोखा बुंनो नागिरदों थांनाय 17 बोसोराव बर' हारिखौ बोखांनायनि थांखिजों BPF हान्जाया मात्र 5 लाखल' थाखा होनानै बर' साहित्य सभानो दिनै खामानि मावबोबाय थादोंमोन खिन्थु जों UPPL हान्जाया दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ बुंथिनो नागिरबाय जोङो दिनै UPSC कन्डाक्ट कचिं सेन्टार मोनफ्रोमबो जिल्लायाव गायसननानै APSC कन्डाक्ट कचिं सेन्टार मोनफ्रोमबो जिल्लायाव गायसननानै जोंनि लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जायफोरा UPSC कन्डाक्ट कचिं सेन्टाराव ट्रेनिं लानानै कचिं लानानै टप 20आव थांनो हागोन बिथांमोन टप 20नो जोङो 5 लाख स्कलारशिप होनानै फार्दार स्टाडिनि थाखाय जोङो दिल्लीयाव हरनो थाखाय थियारि जादों आरो जों जुदि UPPL हान्जाया मोनसे कचिं सेन्टारनिनो टप 20नो 5 लाख आरो 3 लाख रेसपेक्टिभलि जोंनि APSC आरो UPSCनि कचिं सेन्टारनि टप 20 थांनायफोरनो जुदि जों होनो हायोब्ला जोंनि जा थांखि बे थांखिया जे जोंनि समाज जौगाहोनायनि बेखौ रायजो राजाफ्रा ओरैनो गोरलैयै मिथिखायो आरो जोंनि मिजिङा बेनो जोंनि साफ्रोमबो इयुथफोरा जोङो खौसे जानानै फैनांगौ आरो स्पेसियेलि जों बेखौनो जों खावलायनो नागिरदों जोंहा अपेन डोर पलिसि दङ दिनैबो जोंनि दरजाया खुला जोङो जोंनि फंबाय BLTनि दैदेनगिरिफोरखौ जोंनि फंबाय BRTFफोरखौ जोङो खावलायदों नोंथांमोना फै जोङो ज' जाजाय जोंनि इयुथफोरनि इयुन जेनेरेसनखौ लानानै जोङो दावगालांनि मानोना जोङो जोंनि थांना थानायनि गावनि थामोनथानि बाथ्राखौ जोङो नोजोर बोनानै बे खामानिखौसो मावनो नागिरदों जायनि जाख्ल'नाय होनोबाथ' थोंजोङै आं मोनसे बाथ्राखौनो बुंनो नागिरो जेरै हमना ला PWD हाग्रामानि सिङाव PWDआव दिनै 500 crorनिख्रुइबो बांसिन लायाबिलिटिस दङ मानो जादों लायाबिलिटिस मानो जादों बेखौ नोंथांमोना हाग्रामा फैबा सोंबानो जाबाय 500 crore लायाबिलिटिस दङ बेनिनो 300 crore नोंथां बायदि जों बायदि जाय मानसिफ्रा गावनि बिखानि थैखौ दै बानायनानै कन्ट्रेक्ट मावनानै 10% गय हेडआव मावदों आरो गावनि स्पिचजोंनो बे खामानिखौ मावफुंदों जों दहायनो बुंखाबाय आं दहायनो एडमिट खालामखादों जोङो दिनै फुजानि सिगांनो सरकार दानो थांगासिनो दङ फुजानि गेजेरावनो जोंहा मोनसे कालि फुजा गैया होमबा भारतीय संस्कृति बायदि बे कालि फुजायाव दिपालि फुजायाव जोङो मोनसे धामाका अफार होनो नागिरदों बेनो जादों हाग्रामा एरेस्ट धामाका अफार हाग्रामाया बुंदों दे UPPL आ सिट मोना होनना बुंदों 0 मोनगोन होनदों बेनि सायाव नोंथाङा मा बुङो हाग्रामाया जुदि जों 0 मोनगोनब्ला थांनाय दाननि 10 तारिखनि एसे सिगां आं एडभकेट जोंनि गोसोआव गैला बिथाङा CWCनि मिटिं मोनसे लिंदोंमोन आर'नाइ हटेलाव बे हटेलाव बिथाङा मा होनबाय CWCनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै मेम्बारफोरखौ लाफानानै दिनैनि दिनाव बिसायख'थि जायोबा BPFआ मानो 4ल' मोननो थांगासिनो दङ दम होदों बिथाङा बिथांनि दैदेनगिरिफोरखौ आरो CWCनि मेम्बारफोरखौ मानो दम होदों 4ल' मोनगोन होननानै गावनो बुंदों आरो दिनै जों 0 मोनबालाय सोरथो देरहागासिनो नङा होमबा बाथ्राया बेखौ नोंथांमोनानो जाज खालामो थेंक इउ ना